Poilano sini media bondurongno khaka hamte hambai tini oro phaisok paijak sini Dongor TV te Kok Tripura te Sumui TV ni sini media rok norongno tini 22 tarik 5 Maর্চ 2022 IPFT 48 kolom sora te 49 সামনো ডিভিশনে বিসিং থেকে जों मियानि जे 48 kolom sorani जे कतिपय किछु संख्यक बरक जे IPFT नि जे एनसे डेभलपमेन्ट एगेन्स्ट जे कक सामानि आबनतरि जों तिनि किसा कक फिरक मुं रेनने बागै जों तिनि माफायका पहिले नां हामबाया फानाय तिनि IPFT 48 kolom sorani अरो जत डिविजन ने आदं रक ते IWF तिनि ब्रह्म खाका हामते तिब्रालेनि चौबानि सिबाया फारै आं कक फिरक मुं किजारि नाय खाजानि ताखते बुकुसं नग जतन साइमानो त्रिपुरा हाउस जों IPFT रक 2009 नि सिमि जे तिब्रालेनि चौबानो रखसावै जों जे आन्दोलन खाय फायमानि आबो सारा त्रिपुरा गनांगै विशेष क्लासिन त्रिपुरा सा लोगरकनो पहिला जों जे जों एडिसि हाबांनो एडिसि एलाकानो जे जों स्टेटहुड डिमान्ड खायमानि अब जों सारा त्रिपुरा राज्योआव 2009 नि आन्दोलन खायमानि बिसिं थियै जों सिजारि फायका तिनि अबनो सादाय कलायो तिनि IPFT नि जे ताबुकनि जे कन्डिशन नग नुजाखाना जे विभिन्न पत्र पत्रिका बा सोशल मीडिया जे भाइराल दंमोन जे कक सिलजा मुंखाय दंमोन IPFT नि बिसिङाव दुइ बाग ओङै दंखाहैनाय बदल कायनिङै दंखाहैनाय आबो थिनाङो बबा हायेंनाय हिने गोबां सोशल मीडिया ते चिनि त्रिपुरा हासिनि चिनि बिस क्लासिनि ककरक सानाय चिनि लोगरक बं बेसकानो कायसा प्रश्ननि चिनि मुखे दाराय दं क्लाय दं मनो क्लियर चिनि तिनि स्टैंड पॉइंट IPFT नि जे लाई थांनाय मे नि 2 एवं 3 तारिखआव जे कॉन्फ्रेंस नि माध्यमे जे जों गोदान प्रेसिडेंट जों जे संमानि आ गोदान प्रेसिडेंट संमानि यागलो जों नुजाखा जे पार्टी IPFT नो सोबायै जे अन पॉलिटिकल एका रीजनल बेस पॉलिटिकल बाय यूनिफिकेशन नंनाय एका मार्च खायनाय मोहायकप कामानि बागै पार्टी IPFT नि अरबो सिनि फाउंडर बरंगनां सिनि सारेनसि देबरमा ते बिनि IPFT नि जे MLA रक जे शीर्ष नेतृत्व रक बरक आसुलायमानि बिसिंथि तेसा हायना हाय जों एक्सटेंडेड लाई थांनाय मास नि 12 तारिखआव जों जे नजरुल कलाक्षेत्रआव जों जे प्रोग्राम एक्सटेंडेड जों एकदिन कॉन्फ्रेंस खायका अ कॉन्फ्रेंस सिनि 27 टा डिविजन नि टोटल IPFT नि 33 टा डिविजन दंमानि अरन बिसिं 27 टा डिविजन नि बररक ते चिनि MLA चिनि ताक 7 जना MLA दंमानि बिसिंगो 6 जना MLA नि उपस्थित नि बिसिंथै ते सारा त्रिपुरा राज्यनि IPFT नि ब्रादारहुड अर्गेनाइजेशन नि IWFT यूथ IPFT आतिसा ते चिनि IMWU नि ते फानकरा गदनि जत चिनि डेलीगेट्स अफ फायै जों दिनिबो तिसे सिद्धांत माना खाजे ना पार्टी IPFT जों IPFT नि जे चिनि सानमुं चिनि नाहारमुं जे त्रिपुरा लेन्ड जों अबनो कुन रखमै जों चिनि IPFT नो पार्टी नो जों मुसिमाया एबा केबा सबायमाया जों सबाय थांया अन पार्टी बे जों इनोभेशन थांया IPFT ब त्रिपुरा लेन्ड जिसक दिन माया आसक दिन IPFT संग्राम खायथाना हिनै कताल खाय जों आदिना थांनाय मासनि 12 तारिखआव जों कताल खाय जों फैसा कमिटि खायजाखा आ कमिटि खायजामाव जों जोंनि IPFT नि जत वरिष्ठ नेता रक एकेबा सिनियर लीडर रक डिविजन जत MCC नि ते चिनि डिविजन प्रेसिडेंट सेक्रेटारि रक साखा संगठन जत बर रंनि नाहारमुं बाय जायतक मुंबाय हायना हायते जों जोंनि IPFT नि फाउंडर बरंमोनां एनसि डेभलपमेन्ट जों हायना हाय जों IPFT नि प्रेसिडेंट हिनै जों गसिना लायखा ते मियाव जे कक काय दंमोन विशेष क्लाय 48 kolom sorani किजु संकक बरंनो आं मनो कक सानाय IPFT ओ दंगैनो जों दिनिव दफानि सामुं खायना हिनै समाय दांलायजाक अ जगो आं जे चिनि जे पार्टी नो सोबाय अन्न पार्टी थांनाय हिनै जरा ताबुक दुइ पार्ट हिनै कक खालाय दंनाय मानि अबने आं नेत्री रंनो आं मनो अनुरोध खायना मुसुंगो जों सिलजा लायावै कायसानि कायसातिया जों कक
chaya sitra salayawoi जों बाक्साखाय थानसाखाय दाउ बजरा तंखौ जों थानसाखाय जों मिलिवै हायनो हाय सिसिन आईपीएफ तिनि जे नाहारमुं मेन जे सिनि मटो बा सिनि आइडियोलॉजी जे जों स्टेट हुन दिबान एडिसे लेखानो बन जों याप्रि बाक्साखाय जों आन्दोलन खायनि बागै अकबो मुं जों फोसार तिनि अरा मा साथाय कलायो जों अरा कक सिलजामुं जे सिलजालाय दं माने अबना टोटली आईपीएफ तिरो कन्डेम खायो अरा आईपीएफ ते आं तिनिवो अरा निने 49 करमसन बुखाते सेंट्रल कमिटी कायसा आदंगै आं केबोनि फाइसिंग आं कक सेलजा मुंया केबोनि ग्रुप नि कक बसाया जे आईपीएफ तिओ तंगै ति आईपीएफ नि जे डिमांड जे दाबिनो सय खै मायासा फ्रंट जे आंदोलन खायथाना लगे जे समाय तांलाय माने अ समायनो जे तांनाय बा जे आंदोलन खायथांनाय हिनै ताबो तंगै जे गुबैनि आईपीएफ तिनो सबाया हनै जे आईपीएफ तिनि जे तिनि जों 2009 सिमितिनि 2022 पर्यन्त प्राय 14 बছর रानिंग जों जे आंदोलन खायदोंमोन मो आंदोलन जों कोनो मते सेबाय माया एवं जों अन्न दल एकाबासिनि इउनिफिकेशन जे क कलायमाने जों गुबुनि आंचलिक बेस पलिटिकल पार्टी बाय जों मार्च खालाया मनोचिनि कबिक मीडिया रोग जे नुजों माने जे मे एनसी सार बाय जे मेंबर सात बर कायसा पार्टी दं माने के एनसी सार विधानसभा थांगा कोनो टिप्रालेन कक साया हने जे मेंबर को मसा सुंतो माना अबले नो लुकरंग नो बम हाते क्लियरिफिकेशन दिने कक गाय तिनिओ যখন 12 তারিখ মেও যখন আইপিএফ তিনি যত 27টা ডিভিশননি বড়রক একাবা ডিভিশননি তাংফাংরক বা আদিনে যে এমএলএ রক যত আইপিএফ তিনি এমএলএ রক শিশু নেতৃত্ব যে তাঙ্গাই কতাল খাই যে চিনি 3 তারিখ এবং 2-3 তারিখ ইনকনি এপ্রিল नि जे चिनि प्रेसिडेंट चंगजांगमानो अबनि मूल कारण हंखांखाय ब आईपीएफ तिनो गुबुनि पार्टी को मार्च खायन नाय माने नंबर 1 नंबर 2 हंखाय आगे जे समय जीएस तंफ्रो चिनि मेंबर सार बा प्रोग्राम आकक सेल सामुंतु याप्ले तिनिओ पार्टीनि एगेंस्ट पार्टीनो जे दुई टुकरा खायै अन्न पार्टी को मार्च खायनानै अबनि कक যখন খনাকা সাইমালেখা পার্টিनि नेतृत्व आप्रगाय जों बायदं हाजे ना आईपीएफ पार्टीनो कोनो रकमै कोनो मुहूर्ते जों अन्न पार्टी जों गोदान लिया आबनि बागै ब आ कक सेलजामु যখন पार्टीनि सिद्धांतनि बिसिंतै बनो लाई थांनायाव चिनि 19 तारिखआव तैसे क्लियर साइरिखा जे चिनि एनजिसार जे बनो आईपीएफ पार्टीनि टोटली भयस खायजाखा ब आबनि यागुलो हंखांखाय आबनि सिगां कोनो थाइसाफोनो कक साया তিনি এনসি দেওয়ার মনে এগেনস্ট তিনি বনো মন্ত্রী নিব সকখা এবং পার্টি যখন তিখালাই মানে পরে দল বিরোধী কাম খাই মানে হিনে আপন পরে কে ব কক্সে জাম তুবুকা আবো টোটালি তাতাল আবো টোটালি কবি ককিয়া আপন जों साजायगा जों सेलेंमं याफारो निनि सिनेमं आनि सिनेमं का yang आईपीएफ टी ताबुक जोंनि सेंट्रल कमिटिनि असिस्टेंट जनरल सेक्रेटारि এবং 49 सामनो डिविजननि प्रेसिडेंट आं सुरजित देवबर्मा प्रालेन निकप तिसाया हने जे ताबुक जोंनि आईपीएफ टिन फाउंडार एनसी देवबर्मा सारनि जे कक्सेन जों गायदोंमोन अबन टोटली जों कन्डेम खायो म हाइकुनो जोंनि बन्दुक जागिया ब तिनिसा लाई थांनाय जोंनि 12 तारिखनि जे जोंनि एक्सटेंडेड जे एकदिनै जोंनि कनफारेन्स ब मनो साका आईपीएफ टी एनसी देवबर्मानि लांगो तंसाक ब आईपीएफ टी उन तंनाय एवं जे तिप्रालायनि दाबि ब बुकनो चाल थानाय हिनै ब समाय तांमानि दङ आबनि बागै आबनि लगे लगे जों जारा आदिनो जे तिप्रालायन साननाय रक जे तिप्रा हानै जे जों जेसिनि बरकनो मोथांनानै बागै जेसिनि आन्दोलन खायथनाय रक जों बिनि लगे सापर्ट दङ आबनि बागै जों आईपीएफ टिनो कोनो भाबै जों सबायानि रिया एवं अन्न पलिटिकल पार्टी हो एकाबा चिनि मथाव जों मार्च खायनो जों कोनो चिनि महाय जों आबनो टोटली जों साजागिया एवं जों आबनो कन्डेम खायो हामबाय।